खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नुनानै मिथिखाबाय जानो हागौ मानि सायाव जों खोथा सावरायगोन। दिनै जों बीजेपी, यूटीसी आरो बड'लेण्डनि माखासे खोथा सावरायगोन दिनैनि बे भिडिअ'आव। बीजेपीनि मिथिङाव बीजेपीनि माखासे मावथि सुबुंफोरा रायजो राजाफोरखौ 200 रां होगोन होननानै मिथिङाव फैनो होदोंमोन, नाथाय फैसा होगोन होनखानानै लेंहरनाय सुबुंफोरनो फैसा होआसै होननानै फोरमायदों। जायबा सुबुंफोरा फैसाजों बायजादोंमोन बिथांमोना जोबोर रागा जोंदों। बीजेपी सरकारखौ माखासे सिखोमानानै दोनखुमानो गोनां खोथाफोरखौबो बिथांमोना रागा जोंनानै फोरमायनानै होदों। मिथिङाव फैनायनि थाखायनो 200 रां। आसरित ना रायजो राजा नोंथांमोन? बेबायदि फैसा होबासो फैयो नामा मानसिफ्रालाय? नाथाय फैसा होगोन होननानै जायबा सुबुंफोरा बाहागो लाहैदोंमोन बिथांमोना फैसा मोनासै। निजिनि सिपिनि फैसाजोंसो ओंखाम जानांदों होननानै खौरां मोन्दों। दा जियानो जादोला रायजो राजा नोंथांमोन, मैया आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों जोंनि बे बड'लेण्ड आरो यूटीसीनि बागै। बे भिडिअ'आव गोबाङानो यूटीसीखौ जों गनायनो हाया, बड'लेण्ड मोनाबा जों मानिया, यूटीसीखौ जों गनायनो हाया, माखासे खोथा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरगासिनो दंमोन। गोबां मानसिफोरा बेबायदि कमेन्ट हरदों। साननैसो नेथाव रायजो राजा नोंथांमोना एफाग्राब हाखु दावरा जानाङा, लासैनो फैगोन, मोनसे मोजां फिथाइ फैगोन। दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा यूटीसी जागोन होननानै दावराव खालामलागासिनो दं, नाथाय ओजों गोजौआव मानि थाखाय सावरायनाय जागासिनो बेनि फाइनाल रिजाल्टखौ मोनथ'नाय जायाखै रायजो राजा नोंथांमोन। दा बेनिखायनो नोंथांमोना एफाग्राब हाखु दावरा जानाङा। जायबा सुबुंफोरा हाखु दावरा जागासिनो दं बिथांमोनखौ आं साननैसो धैर्य हमनानै थाथ'नो थाखाय खावलायनाय जाबाय, मानोना फाइनाल रिजाल्टखौ दासिमबो बेखेवनानै होनाय जायाखै। जास्ट 3-4 नेथ'बानो जाबाय, अब्लानो नोंथांमोना फाइनाल रिजाल्टखौ मोनगोन नङाना? मानो एफाग्राब आथुर? जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि सिमांखौ मोगथाङाव नुसिगोन होननानै मिजिं थिनाय जाबाय। नै दिनैबो सावरायबाय दं, दा बेखायनो नोंथांमोना सावरायनायखौ जोबस्रांग्रोनो होदो। बेनि उनाव जेब्ला फाइनाल स्टेजाव सफैयो अब्ला रिजाल्टखौ जों गासिबो मोनलायखागोनानो। नोंथांमोना दिनैनि भिडिअ'आव गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ यूटीसी, बीजेपी आरो बड'लेण्डनि बागै। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअ'नि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ। मोनसे गोदान टपिकनि गेजेराव जय बर' हारिनि जोंनि नांगौ जानाय आंखाल, बे आंखाला थाबैनो मोगथां महराव फैगासिनो दं।